खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 22 मार्च 2026 रबिबार बाराय। सरासनस्रायै दिनैनि सानाव अखाफोरा मेष राशियाव नांगोन, जायनि थाखाय दिनैनि सानाव गोसोआव फोथायनाय बांगोन। बेबायदिनो दिनैनि सानाव खायसे राशिफोरनि थाखाय जोबोर मोजां आरो खायसे राशिफोरनि थाखाय एसे एनै केरियार फारसे गोब्राबथि नुजाथिनो हागौ। बेखायनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनो गोसो अब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। फै दानिया मिन्थिना लादोनि गासै राशिफोरनि दिनैनि सानसेयारि फान्जामुथिया बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मेष राशिफोरनि थाखाय मोजां थासारिजों साग्लोबसारगोन। थि साननायजों आवगायलाङोब्ला मुलाम्फा मोननो हागोन। खामानिया बांनो हागौ। जायखिजाया गिदिर थांखि लानायनि सिगां नायबिजिरग्रोनाया मोजां। नखरारिफोरजों सम हगारहरनो हागोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय गोरोबलायनायजों बारलांगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। नखरारि जेंनायाव गोमोहाबनो हागौ। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना एसे एनै बेले-बेजे नुजाथिनो हागौ। दावराव-दावसि नांज्लाय खमज्लाय जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। लोगोआरिफोरनि हेफाजाबजों गोदान लामा गेवगोन। मिथुन राशिफोरनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना धैर्य आरो नाजाथाबनाया गोनांथि। खामानि फारसे सोलायनाय मोननो हागोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। गोसोखौ सान्थि मोनखांगोन। जिउनि लोगोनि सावस्रि फारसे मोजाङै बारलांगोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोसोआव गोजोननाय फैगोन। नखरनि सुबुंफोरजों सम हगारहरनो खाबु मोनगोन। जायखिजाया खामानि फारसे गोब्राबथि नुजाथिनो हागौ। जिउनि लोगोनि सावस्रि फारसे सांग्राङै थानाया मोजां। केरियार फारसे गिदिर बिबान मोननो हागोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। कन्या राशि। राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना गोसोआव फोथायनाय बांगोन। जायखिजाया खामानि फारसे मोजाङै गोसो होना मावफुंजागोन। खामानि मावग्राफोरनि सहाय मोननो हागोन। नखराव एना-एनि सोमजिखांनो हागौ। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना गावबा गावनि रागा फारसे हमथाना सोलिलांनाया मोजां। खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोननो हागोन। लोगोनि हेफाजाबजों सोलायनाय लाबोनो हागोन। नखरनिफोरजों आबुङै सम हगारहरनो हागोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गोरोबलायनायजों बारलांगोन। गोसोआव आसाथिनाय आरो आसाथियै मोन्नैनिबो गेजेरावनो बारलांगोन। जौगासारनाय मोननो हागोन। सोमोन्दोआव गोदै महर होनो हागोन। नखरनि मदद मोननो हागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा। धनु राशि। राशि बादियै गोसोआ मानिबा थाखाय असान्ति फैखांनो हागौ। नखराव अनज्लायनाय फैगोन। जिउनि लोगोजों एना-एनि नुजाखांनो हागौ। खामानि फारसे हेफाजाब मोननो हागोन। खरसा फारसे मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। धनु राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै धोरोमारि लामाजों आगान होलांनो गोसो जागोन। नखरारिफोरजों सम हगारहरनो हागौ। लोगोआरिफोरनि मददजों धोन लाब मोननो हागोन। गोसोआव नारसिनथाय मोनखांनो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै गोसोआव फोथायनाय बांगोन।
जायखिजाया खामानि फारसे गोब्राबथिजों जुजिनो गोनां जानो हागौ। खस्थ' खालामोब्ला मोजां फिथाइ थायगोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। सावस्रिया गेजेरावनो बारलांगोन। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8। मीन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। सोलोंथाइ आरो केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। नखराव हेफाजाब होलायगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे जौगासारनाय मोननो हागोन। सावस्रि फारसे मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनो हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय।